তিনি তাংশালো খাদং খাজানি বিসিংতি রামচন্দ্রগড়नि डिफ्रम थेनेंगे बातायनाय बरम गोनां एमएलए रनजित देवर मानो पाइथाक नायराक लाइमुं पान्दा एबा फेरवेल पान्दा खायजाका वेस्ट जुननि हाबानगो बनरिसा कानिवै तेको डकजों रिवै बन लामसुगिन हारका आरो माजांनाय आदंराव गौतमाथुरनि बिसखांगो बरम गोनां एमएलए रनजित देवर मासाका बिसिगनि सेका वेस्ट जुननि चेयरमेन तंफुरु गाहामखेनो अफिसार रकबाय एबा हाबानगनि तांफंरबो सामंख्लायका हाबानगनि याकारमानि यागुलो ताबुक एमएलए इंगै खांफोनो उराम उराम जरा मान खाके कक सापायनाय हामग्लायनि बागै देबो बिसखांगो सामंख्लायनाय निबो कक साका 2 বছর সামুখাই থাকা हेंखाय अरनि जरा चिनी सामुखाय तंनाय र बरम गोनां चिनी जे अफिसार र ताय अर जरा तंनाय र बरबाय सामुखाय ब्लाइखिनो आनि खाबो जरा तंसाक आं सामुखाय तंबर ब्लाइखिन बका हेंखाय अब सिरिसितिन सिमि रायदतै सालसा हाबा याकार मा हायनो आं अरनि रिजिगनेसन निमा थांका हेंखाय आं एमएलए कताल संजमन यागुलो बर अर फेरवेल खायनानि बागै बिनि सालनो बर अकथार सालनो बसंखा काय जरा तीन फाइका काय बरनो बरम जाफारका लेकिन हामबाय मारिव वेस्ट जुनाल ने जत चिन अफिसार स्टाफ जत नन तामनि हिंगाखाय बरमनि कौनो तां पगै थैया बंनो मुतु तंगो तिनि ब कगनार पुराङा कगना थाका जसा उनको ब नर फाइदानि थानि आनि जता सुबाना नांमोन आं सुबाय दिनै बरमनो चिन वेस्ट जुनाल तेबो गाहामखाय सामुं तांमानथु अमबो आं नायो काय बुसखांनि सालो तेबो वेस्ट जुनाल फरकसा चेयरमैन फाइनाय गाहाम चेयरमैन फाइन अब व्यापार चिनी बुबाग्रा बेबो सालायखा बबो साबा किसु दिन ट्रिटमेंट करे न और चाल चेयरमैन मानै मानो गाय सबसे गाहाम इंगाखाय चिन वेस्ट जुनाल आं जे तंसाक जरा बा ताबसुक जरा चिन और हिसाब पत्र থেকে যত কিছু 8টা जुनालनि बिसिंग एकमात्र वेस्ट जुनाल अप टू डेट रिपोर्ट जों रिमानो रिबो तंगो गाय सबसे बेसी और आं जेडु हिसाबै चिनी पेन्द्र बाबुनो मानै सबसे बेसी और सामुं तांथका बबो सामुं खायमाखा जों कुन केबुं मुंख्रिके खायमाखा एंकावर स्टाफ रबो जत्तन गाहाम गाहाम सामुंनि बिसिंथिना वेस्ट जुनालनि किसा जों साखा ताबुतिति दिसिवो जुनालनि बिसिंगो गांखा खालायो थिनांगोबो अ जुनाल तेबो गाहामुंनाय तेबो गाहामै सामुं ताङै थानाय दफानि बागै गोरै लुकुरंनि बागै बर सामुं तां थानाय होनना आं वानसुबो इंकाखाय मुतु तंनाय एकाखाय जुनाल अफिसनि एकाखाय आं खाख्लायो तिनि आनो फेरवेल लिफानो उराम उराम आं जुनाल फायै चिनि जेदु साब संबाय मालाय थांफैनाय स्टाफबो मालाय फैनाय बर चार नांफैनाय एखम तेखैनो चिनि सिरिसितिन सिमि रिति नतयै जों मा सलिनाय तिनि अर तंखा खाना थाखायसा बाहारि माथो